बयस हस्टेलाव दंफैयो। नायनानै हागोन दंबायना। बे जों खामानि सोलिगासिनो दं आरो 22 मिनिट बेवहायनो थागोन बे आमाया बेदिं थेदिं बानायजोब्बाय। ओंखारलाय मालाय दिगदार जायो ओंखारलाय मालाय बे लासाव मोजां। थान्दालै रुमा बे थान्दा बे मोखाङा गरम बेबो गरम नंगौ हरैबो गरम बेहाय बे गेजेर जाबायना औ थान्दा क्लासा बैयाव जागोनदां औ औ दावलामारिनि ITI माबा जाहैबाय बियो लोगोफोर बेनो जायगाया बयस हस्टेल रुम दावलामारि बैयाव इन्ट्रि खालामो थारमाने बे हिन्दिफोरनि थारमाने माबा मा होनो बेखौ कन्ट्राक्सुयेल जब ना मा होनो बे आरो सोलोंनाय कम्पिउटार ओमफ्राय बेजों लोगोसे बिदिनो सेलारि मोनगोन आरो मान्थलि 10,000 दा बेवहाय थाफैबाय क्लासाबो इयाव जागोन बे हस्टेलल' आरो बाव थाग्रा नै बैजोंहाय खामानि सोलिगासिनो दं खामानि सोलिगासिनो दं बैजों गार्लसफोरनि हिन्जावफोरनि थाग्रा जाहैबाय बे हस्टेल नोंसिना बहाय थाबाय ए मोजांना नोंसिना गोजौआवबो नै बैयावहाय हौवाफोरनि नालाय बे हिनजावफोरनि थाग्रा आरो हिनजावफोरनि थाग्रा जाहैबाय ओमफ्राय बेबो हिनजावफोरनिनो ओमफ्राय ओरैबो हिनजावफोरनि जाहैबाय ओमफ्राय नैबे जाग्रा जाहैगोन आरो बे जाग्रा जेनेबा बिसोर जे थागोन बेहाय जागोन आरो बिसोर लोगोफोर डाइनिं टाइनिं दंजोबो संग्रा थंग्रा दंजोबो नै ओमफ्राय नै बेजोंहाय खामानिया सोलिबावदों आरो स्टुडेन्ट थाजाबावो बेजों संग्रा जाहैबाय बाहाय सङो बिदिनो खामानि सोलिगासिनो दं आरो बेलाय खामानि सोलिगासिनो दं ओमफ्राय बै जों साहा लोंग्रा ना मा जाखो नैबे अफिस रुम जाहैबाय
ए बाहाय थिउरिया जागोन आरो कम्पिउटार जोबनाय बाहाय बाहायबो जानो हागौ बिसिना बाव फेवरि जागोन प्रेकटिकेलाव बेयाव जानो हागौ खामानि सोलिगासिनो दं आरो बिदिनो कम्पिउटार दंजोबो नै थांखा थांखा आराम दंजोबखायो बिजों बेहायबो थाग्रा जागोन आरो बियो खामानि सोलिगासिनो दं आरो बयबो थाग्रा हौवाफोरनि थाग्रा जाहैबाय बाहाय ইয়াতে থাকিছে বঢ়িয়াটো ইয়াতে মইতো কথা পাতিব মই কৈছো মোৰ কথা হা মোৰ কথাটো মই কৈছো বস্তুবিলাক আনা নাই একোই আনা নাই ঘরে আছো 4 কিলোমিটার আর এখন তো গরম না টেনশন নাই मोजां बहायबो बाहाय थागोन आरो बिसोर बैयावनो थादों माबाया बै हिनजावफोरनि बैयाव जाग्रा थाग्रा दंजोबो ओरैबो दंजोबो नो मागुरमारि क'क्राझार ITI बाहायबो गोजौ गाहाय जोब नै गोजौ गाहाय थाग्रा जोब नायबावबो गोजौ गाहाय थाग्रा बिराद बरिया जायगाया गासिबो थाग्राजोब आरो ITI स्टुडेन्टबो थायो ओमफ्राय बिसोरबो थाबाय बिसोरना एपइन्टमेन्ट मोनदों नालाय बिसोरनाबो गाहायल' नो नैबे हाबग्रा फार्स्ट हाबग्रा बै गेटजों क्लासआ बेयाव जागोन बेयाव जाग्रा थाग्रा दंजोबो बेफोरबो थाग्रानो हिनजावफोरना फांग्रा दं जाग्रा थाग्रा दंजोबो बेयाव जाग्रा डाइनिं टाइनिं गार्लसना नैबेजोंहाय बे नैबेनो दर फांनाया नैबे बेनो जाग्रा दंजोबो डाइनिं बरिया जोब बैयाव बावनो जानाया जागोन नोंसिना संग्रा दंजोबो मोजांथार जायगाया ओमफ्राय कम्पिउटाराबो बेयाव दंजोबो कम्पिउटार जोब खयथा दंथाय सानाखिसै औ बै रुमावहाय सेस कम्पिउटार जोब लाइन जिरायग्रा सेग्रा दंजोबखायो लाइन बाव प्रेकटिकेल जागोन नोंसिना बेयाव थिउरि जानो हागौ बाव प्रेकटिकेला जानो हागौ बाव कम्पिउटार दंखायो नालाय एसे थाब जानो हागौ दिनाव खननै खरि जागोनदां खनथाम बावनो थाखानाय नालाय नङाबा 45 दिनजों कमप्लिट खालामनो हायाना बिदि जागोन खननैबा खनथाम जानो हागौदां हा प्रेकटिकेलासो मेन नङाबा बे ओंखाम जाग्रानि हरैहाय आरो बैयाव जिरायग्रा दंबावो आरामनो नैबे हिनजावफोरनि जाहैबाय बैयाव नङा बहायनो बिसिनाबो नै ओमफ्राय औ दर फांग्रा दंखायो ओरै दर फांबाथाय हाबनो मोनला आरो बहाय हिनजावफोरनियाव बै जोंना सिरि मोननैबाव उन्दुग्राया लहानि बिदिनो ओमफ्राय डाबल गोजौआवबो दं दानिया जानायनि बेबस्थाखौ मावा आङो ओरैनो क'क्राझाराव थानांसिगोन जोङो गालांसै थांसै औ बेखौ बाव दोनसै बेखौहाय नोंनि स्किसाव दोनजोबदो नामा थारमाने दा बावहाय मानसि फैबावोबा ओमफ्राय बे अबेबा नांगौ गोजौआव दोन माखासे थारमाने बाव मानसि थाखाबाय होननायनि
बरिया बयसनि रुमा बेयाव जाग्रा क्या ओमफ्राय दाथ' खामानि गैखालाना ओरै दाथ' खामानि गैखालाना जेबा नोंसिना दाहायसो फैगोन नामा बिसोर नङाब्रा बे माबाफ्रा हेडआ मिथिलाना ঠিক আছে सोंग्रोनांगोन जेनेबा सोरबाफोर माबाफोर फैयो ना मायो बेखौ जेनेबा जोंथ' थांसै बेयाव क'क्राझाराव ओमफ्राय जेनेबा सोरबाफोर माबा माबि फैगोन ना मागोन बेखौ इंखरफोर बाहाय मानसि थानांगोन ना मागोन ना बोरै बेखौ माबायाबा लोगो मोनफैयाबा बे आरो जाग्राया हनै बैयावनो बै संग्रा बै हिनजाव हाबनाया बे हिनजाव बे संग्रा ओमफ्राय नैबे बै हाबग्रा आरो बैयाव जाग्रा ओमफ्राय कम्पिउटाराव हनै बेयावनो जोब बे रुमा कम्पिउटार जोब बैयो नायनो फैदो ना बैनो जाग्राया दा नोंखौ नांगौना नांला सोङोबा नोङो बै सिनावसो सोंनांगौ बे सिलायाव नुबोजोबदों नालाय बे गस्ला गुफुर गाननायाव हा औ बेयाव खामानि सोलिबावदों नो नैबे संग्रा जाहैबाय नैबे जाग्रा जाहैबाय हा औ नैबे जाग्रा दा खावा बरिया दासो लगायजोबदों बै माबाखौहाय बेसेन टेसनफोरखौ এখন बानायासै बाव सङो नै गोथाव बुस्थु सङो बेवहाय बैखौ नायबावो कम्पिउटार रुमखौ बेनो नै बेलाय बे कम्पिउटार जोब नै कयजननि केपासिटि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 जन 29 जननि केपासिटि ओरैबो दंजोबो नै थौ दाना बेनाव सोंसै जों हिनजावफोरना दर फानग्रा दंखायो बेनाव सोंदो অসুবিধাটো এতিয়া চাওক এতিয়া বেলেগৰ এতিয়া আমিতো যাৰ গাৰ্জেন থাকিব এটা মেটাৰ মতে ঠিক আছে তাতে আপোনাৰ বাকী দুটা আহিছে চব মানে দুটা আহিছে কিন্তু তাতে মাকে आच्छा थारमाने आंथ' बैयाव थाबाय बै नेक्स्ट माबायाव थाबायना औ जाने सर तो कुछ नहीं बात नहीं
ओमफ्राय दा जोङो ओंखाम जाहैनो नागिरदों आरो थाना फैनो हागोन ना? औ औ बैयाव मोजां माबाना होबानो जाबाय एसे थाब फैबानो जाबाय जों माने माबा बहाय ना? औ औ दे औ दे दा नै जों ओंखारबाय बेनिफ्राय ओंखारबाय जों नै बेनो बयस हस्टेला हिनजावफ्राबो बावनो आरो दंजोबखायो बेजों फास हाबग्रा फास जि गरम जोंबो मोनसे रुम दंबावोसो हनै बेबो मा रुम बेखौ नायाखिसै आं दा जों ओंखारबाय नै ओंखाम जाहैनो क'क्राझाराव औ आयौ गरमा नोंना जायगाया थान्दायावनो थाबायलै आं बे खनाखौनो नायखादों बिराद मोजां सानदुंबो नाङा खोरखि खेवहरबानो बार नांनाय जेसेबां ओरै थाग्राफोरना बिसोरना हिट जाजोबगोन ना हिट जाजोबगोनथ' ओरै थाग्राफोरा थारमाने जोङो फैफिनगोन आरोखि औ ओंखाम जाना फैनो नागिरदों आरो दंलै बुरजा दं खयजनमोनथाय आमायमोना खयजनखौथ' नों मारै हिसाब मोनलाना दा फैगासिनो दं बे फिलाप जाजोबगोन 120मोन 120 जन होमबालाय बे फिलाप जाजोबगोन मेरला फैगासिनो दंना हिनजावफ्रा खम एसे दाम अमा मोनजानाय दामाथ' बे बाजै हटेलनि मोखाङाव ओरै अप'जिटजों मोनसे हटेल दंमोन कक्राझार हटेल मा नाम मोनथाय हटेला माबायाव जानोसै नामा ओरैनो साधारनावबो जानोसै औ सिम्पोलाव बे मादै हटेलाव जानोसै मादै दङ औ बबे खम रेटआ 120 थाखाल' लागोन अमा बेदराव सासेयाव
होगोन जायोलै ओरैबो मोनस'वा ओरैबो मोनस'वासो जायगाया गेजेर आरो फट' माबा गैया बेबस्था लामाया फुवारबायथ' बेखौ
Elephant. Không giờ nó sẽ
ओंखारनानै दरजाया खेवहैनाय दासो गुसु मोनबायलै ओंखारनानैसो ए हरैसोना बेना हटेल बैसागि दा ओंखाम जाग्रोसै